खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं आसाम केबिनेटआ मुसलमानफोरनि हाबा फाथैलाइ बिसिनायनि रेबथुमनाय आयेनखौ बोखारनो गनायथि होदों। जों नुनो मोन्दों दि बे आथिखालनि आयेनखौ गनायथि होजानाय बैसोनि सिङाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि हाबाखौ रेबथुमनो थाखाय बाहायनाय जादों होनना आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन। बे आयेना मुस्लिम हाबा आरो फाथैलाइ बिसिनायनि गोसो बायदि रेबथुमनायनि राहा खालामदोंमोन आरो सोरखारखौ बेबादि रेबथुमनायनि आर'जलाइयाव मुस्लिम हाबा आरो फाथैलाइ बिसिनाय गनायथि होनाय सासे मुस्लिम सुबुंनो लाइसेन्स होनो गनायथि होदोंमोन। नाथाय दिनैनि जौगानायनि ओंथिया बेनोदि आसामाव बे आयेननि सिङाव मुस्लिम हाबा आरो फाथैलाइ बिसिनायखौ रेबथुमनाया जाथावना नङा। जोंहा सिगांनिफ्रायनो मोनसे जर'खा हाबा आयेन दं आरो जों लुबैयोदि गासैबो हाबाफोरखौ बेनि राहाफोरनि सिङाव रेबथुमनाय जाथों होनना बिथां बर'आ बुंदोंमोन। बिथाङा फोरमायबावदों दि आसामाव आथिखालाव 94 गनायथि होजानाय सुबुंफोर दं जाय मुस्लिम हाबा आरो फाथैलाइ बिसिनो हायो। नाथाय केबिनेटनि थिरांथाजों जिल्ला बिबानगिरिफोरजों बेनि थाखाय बिथोन होनायनि उनाव बिसोरनि गोहोआ गोमालांगोन। बर'आ बुंबावदों दि मानोना बे सुबुंफोरा हाबा आरो फाथैलाइ बिसिनायखौ रेबथुमनानै जिउ राहा खामायगासिनो दंमोन, बेनिखायनो रायजो केबिनेटआ बिथांमोननो सानफ्रोमनोबो खेबसेनि थाखाय 2 लाख रां खहा सुफुंनो थिरांथा लादों होनना बिथाङा फोरमायबावो। नैथि रादाबाव दं आसामाव 10,000 सुबुंफोरा ट्राइबेल गौथुमनि हाफोरनिफ्राय होखारजानायनि मोगा-मोगि जानांदों। कार्बि आलं गावखुंथाय गौथुमनि आयेन बेरेखा थाग्राफोरनि 2086 नखरफोरखौ होखारनायनि थांखिया दावराव-दावसि सोमजिहोदोंमोन, जायनि जाहोनाव सा 10 सुबुंफोरा जोखोम जादोंमोन आरो सप्तासे सिगां सा 17 खौ खानाय जादोंमोन। बिथाङा बुंबावदों दि इं 1933 मायथाइनि बिदिन्थि होनानै जेब्ला पिजिआरनि सानखांनाय जादोंमोन, श्री महनआ 126 सोद्रोमा गोनां आसाम आयेन आफादाव बुंदोंमोन दि आयेन बेरेखा गोरोबथानि जाहोनाव गौथुमनि आवग्रिनाय हाफोरखौ उदां खालामनो थिरांथा लादोंमोन। बिथाङा कंग्रेस एमएलए देबब्रत शइकिया, जाय बेरेखा हान्जानि दैदेनगिरिबो, दैखांजानाय जिंगाफोरनि फिननाय होगासिनो दंमोन। होखारजानायनि नटिसफोरा फ्राय 10,000 सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैदों, जायनि गेजेराव गोबांआनो 1940 मायथाइनिफ्राय थाग्रा फोरमान बिलाइफोर दं आरो बेफोरखौ सोदांनाय हादोरारि नोगोरारि फारिलाइयाव सोफानाय जादों। 10 बोसोरनिफ्राय न'आव लिंहरनाय हाखौ खालि खालामनो थिनजानायनि उनाव बिसोरो मोनसे थि नङै इयुनजों मोगा-मोगि जानांदों। थामथि रादाबाव दं कामरुप जिल्लानि सतपाखालिनि सतीश चौधुरीया गुवाहाटीनि खानापारानि ओनसोलारि बिगियान मिरुआव शुक्रबाराव गावनि सानखौरां एरि स्पिंनि मेसिननि थाखाय दीनानाथ पान्डे स्मार्ट आइडिया इनोभेशन एवार्ड 2024 आव देरहानो हायो। बे बान्थाखौ गोदान दिहुनथाइ फोरबोआव बाहागो लागिरिफोरनि गेजेराव साबसिन गोदान दिहुनगिरिनो होनाय जायो, जायखौ बृहस्पतिबार आरो शुक्रबाराव नेशनेल इनोभेटिभ फाउन्डेशन नि हेफाजाबाव नेशनेल काउन्सिल अफ साइन्स मिउजियामनि सा-सानजा ओनसोलनि गाहाय मावख'जों खुंनाय जादोंमोन। गासै सा सानजानिफ्राय सा 50 नि बांसिन बाहागो लागिरिफोरा गावसोरनि गोदान सानस्रिफोरखौ दिन्थिफुङो। आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाननि बोसोनगिरि नानी गपाल महन्तआ जोबनाय फोरबोनि समाव देरहागिरिनो बान्था होदोंमोन। महन्तआ देरहागिरि आरो बाहागो लागिरिफोरखौ बरायदोंमोन। बिथाङा बेखौबो बोसोन होदोंमोन दि मुलुगसोलोंसालिफोरा मोनसे मोजां इयुननि थाखाय बेफोर हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनांगौ। ब्रैथि रादाबाव दं गोमानायनि 10 साननि उनाव मरियानिफ्राय गोमानानै सानै उन्दै हिनजावसाफोरखौ बिहारनिफ्राय बिथांमोननि नखरनि सोद्रोमाफोरा बृहस्पतिबाराव रैखा खालामो। सुलुंनि बायदिब्ला 12 फेब्रुआरिनिफ्राय गोमानाय हिनजावसाफोरखौ बेंगालुरुनिफ्राय दावबायनाय समाव रैखा खालामनाय जादोंमोन।
नखरनि सोद्रोमाफोरा अजद होदोंमोन दि बिसोरो उन्दै हिनजावसाफोरखौ रैखा खालामनायाव पुलिसनिफ्राय जेबो हेफाजाब मोनाखैमोन। बेखौ मख'नो हायोदि बिसोरनि गोमानायनि खौराङा मिडिया चेनेलफोराव गोसारनायनि उनाव गोमानाय सिख्लाफोरनि गेजेराव सासेया गावनि बिमा-बिफाजों सोमोन्दो लाखिनानै बिसोरनि थावनिनि बागै फोरमायो। बिथांजोआ गावनि बिमा-बिफानो फोरमायदोंमोन दि बिसोरो कलकातायाव दं आरो 21 फेब्रुआरियाव न'आव फैफिनगोन। बबेखानि जाय जायगानिफ्राय बिसोरखौ रैखा खालामनाय जादोंमोन बे बाथ्रायाव सोंलु सिखांहोदों दि बिसोरो सोरबा थामथि सुबुंनि नारसिननायाव गावसोरनि बिमा-बिफाजों सोमोन्दो लादोंमोन ना लायाखैमोन। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।